आरो मानि थाखाय जायो? जों बर'फ्रा जोंनि आइ आफानि खुगानिफ्राय मिथिनाय बायदिब्ला खुंखा जानाय एबा गोखा गोखै जानाय हारिमुआ बर'नि मुलुगाव जों मिथिस'यै समनिफ्रायनो जाबोदों होननानै मिथियो फिसौफोर। नाथाय बेफोरखौ मा फोथायनानै जायोथाय आं बारा मिथिजोबा। बेलाय माथो बिलाइ आबै? नैबेनि बिलाइ, नैबे बुरि थखन, नैबे सिब्रु, थाराय, नोरसिं, जोगोलावरि, दाउ फेन्दा, जलंगा, जारि, माइसुन्द्रि बेफोर गासिबो मुलि जोबना आबै बर' जाग्राफ्रा। औ आबौ, जों बे खुंखा जानायखौ सैथ्र मासनि जोबथा सानाव जायो। थारमाने संक्रान्तियाव जायो। मा मोनजाबावलै आबौमोन, देग्लायनि बैसागु बोथोरा गाज्रिथार। रंजानाय बाजानायबो गैला, लोंनाय जानायबो गैला। अब्लाबो जों जोंनि दोरोङारि रंजालि बैसागुखौ लाखिनांगौ जायो। जों गाव गावनि न'खराव थानानैनो खुंखा जानाय, इसोरखौ सिबिनाय खालामनांगौ। बेनो जाबाय जोंनि धोरोमनि खान्थि फिसौफोर। आरो फारसेथिं समाजनि गोजोन थासारिखौ नायनानै गेदेरा उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय आरो उन्दैफ्रा गेदेरफोरखौ मान बावनाय सिबिनाय खान्थिया थाथारनांगोन फिसौफोर। औलै आबौ, नों बुंनाया नंथारगौ। जों खुंखा जानानैसो थांगोनलै आबै। दे फिसौफोर दे।